Speed limit 20-30 ACB. No justice, no arrest. We need good road. We need justice. We need good road. Speeding. Speed limit 20-30 ACB. Speed limit 20-30 ACB. No justice, no arrest. We need good road. Need good road. सिखावनाय हाबाफारि रौमारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जोंनि रायजो राजा आरो साखाथिनि माखासे गोजौ फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि गासैबो बाजार गलानि दैदेनगिरिफोर माखासे इन्टेलेक्सुयेल जोङो बे दरना लामा ब्लक खालामनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बेनि उद्देश्यआनो जाबाय गोबाव समनिफ्रायनो जोंनि रायजो राजा फरायसा गासैबो बे जाथायाव दिनै हाद्रि बालानि जाथायाव जोङो गोग्लैसोनानै दङ। साखाथि बाखाथियाव थाग्रा जोंनि रायजो राजा आइ आफामोना जानाय लोंनायनिफ्राय बायदि गोबां भुगिनानै दं, बेराम आजार याव गोग्लैनानै दं। बिनिखायनो जोङो गोबां बार जिल्ला बेंगिरि आरो गोबां बार जोङो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोननो, अब्लाबो बिथांमोना बे सलुसनखौ दिनैसिम मावनानै होआखै। बिथांमोनजों रौमारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जख'न्दाय जदोंमोन। बेहाय बिथांमोना रादाय होदोंमोन जे बिथांमोना मोनसे रिसुलुसन पास खालामदोंमोन। बिथांमोना जेब्लासिम लामा जायागौमानि बिथांमोना दै होनानै होगोन बेखौ बिथांमोना रोखायै रिसुलुसनाव पास खालामदोंमोन। नाथाय दिनै गोबां मेम'रेन्डाम गोबां सावरायनायनि उनावबो दिनैसिम बे समस्याया जोबनानै थाङाखै। बेनिखायनो जोङो दिनैनि बे हाबाफारिजों जोङो बुंनो सानदों जाहाथे बे लामा जायागौमानि जाहाथे डाम्पार ट्रेक्टर बायदि खारनाया बन्द जानांगौ आरो जोंनो बे लामायाव जाहाथे सानसेयाव खेबनै दै होनानै होयो फरायसाफोरनि थाखाय, बेखौ जोङो खावलायनाय थाबाय। हान्थामेला खालामग्रा गुबुन जायगानि मानसिफ्रा माबायदि खस्थ' मोनलाङो? दिनै हान्था मेलानि खेथ्रआव बुङोबा जोंहा गोबां फालांगिरिफोर दङ, गोबां गुबुन जायगाफोरनिफ्राय दङ। बिथांमोना हाद्रि बालाजोंनो लामाखौनो नुनो हाया, बिराद भुगिनानै दङ, मालाबा एक्सिडेन्टबो जालायलाङो। दा बेनिखायनो बे समस्यायाव गोबां गोग्लैनानै दङ। नोंथांमोना माबायदि जुदि नोंथांमोननि दाबिखौ जेंनाखौ सुस्रांनानै होआबा नोंथांमोना माबा थांखि लागोन नामा? जुदि जेंनाखौ सुफुंनानै होआब्ला दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ बुंदों आरो रायजो राजाफ्रानो डिसिसन लादों जेब्लासिम लामाया बा बे समस्याया जाया बिथांमोना माब्लाबाबो बे डाम्पार ट्रेक्टर बेबायदि खारनायखौ खारहोनाय नङा, बेखौ बुंनाय जादों। जेंनायाव माने गाज्रि जायो आरो गथ'फोर स्टुडेन्ट थांनाय मानाय, ओमफ्राय जोंबो हाथाय बाजार जानायाव गाज्रि जायो आरो दा बिदिनो गगा मोननाय गुजुनाय जालांजोबो आरो बयबो गथ'फ्राबो दिगदार मोनो। बे जेंनाया माने बिदिनो गोबावसै आरो जानायालाय बिदिनो गोबावसै। थांलाय फैलाय खालामग्रा गुबुन सुबुंफ्रा माबायदि खस्थ' मोनो आरो बहुदनो हाद्रि बालायाव आरो बयबो बिदिनो खुगा मेगन गन्थं खोबथेनानै थाबायना गथ'फोरा ओमफ्राय गाज्रि जायो आरो स्टुडेन्टफ्राबो आरो गासिबो हाद्रि बालायाव बिदिनो। जोंनो मोजां लामाखौ नांगौ, ओमफ्राय गथ'फोरनि थाखाय थांलाय फैलाय कलेज थांलाय फैलाय मोजां लुबैदों आरो जों दा बिदिनो डाक्टाराव थांनाय मानाय डिलिभारि लांनाय मानाय मोजां लामाखौ नांगौ आरो जोंनो दा। आंनि बुंनाया बेनो, गोजोननाय जाबाय आरो दा। बहुत असुविधा